Khulumbai नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनायबाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय बिश्वकर्मा फुजा जिहेतु आंबो फुजा होनो नागिरबाय नोंथांमोनाबोथ' फुजा होदों जानांगौ दिनैहाय मोनाथ' फुजा होखांबाय जानांगौ आंबो बेबायदिनो फुजा होदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आंखौ आदि नुदों नै ओमफ्राय दिनैहाय आङो लांगा दख'ना गानाखै आरोना माने जिथु दख'ना थायो बेखौहाय जोंनिथिं लांगा दख'ना होनो ओमफ्राय नैबेखौहाय मा होनो दे इखौ दिनैहाय आङो अग्रं दख'ना गानदों आरोना अग्रं दख'ना नै बे बस्ता बायदि जे डाइरेक्टलि सोयोना बेबायदि आरो बबेबा जायगायावहाय बेबायदि गाना खिन्थु आं दिनैहाय गानबाय दायो आङो मा खालामदों दिन्थिनो नोंथांमोननो माल बुस्थु बायनो फैदों आरोना स' नोंथांमोनाबो जुदि आंजोंहाय फैनानै बायफैनोबा फैनो हागोन फुजा होनो थाखाय मा माल बुस्थु बायो आङो ओमफ्रायहा बेयावहाय एसे फुजानि माल बुस्थु लानानै लानोसै हारसिं जिबन हारसिं बाजार खालामदो मादो नै थालिर सालिर लाबाय बरननानै लानोसै र' ओमफ्राय नै आपेल सापेलबो लाबाय नालेंखर लाबाय थांसै नै बायना लाबोजोब्बाय थालिर आपेल नासपति खुसेर बेल बिलाइ बुट मुगु माला लाबोजोब्बाय नै बे बुटखौ सोमना दोनबाय नै आंनि बिबारखौ दोनना होनो र' गुड मर्निं गाइस नायलाय आं दिनै मा गानदों अग्रं दख'ना होनो आरोना जोंनिया नै अग्रं दख'ना गानदों आङो जिहेतु दिनैहाय फुजाबो होखानांगौ नालाय बेनि थाखायनो दायो आङो दुगै खांनानैहाय नै खानायानो रानाखै आरोना दायो आङो फुजा हैनो थाखाय जा जगार खालामहैनोसै आरो मा दङ मादो नुदों आंखौ लेथेर फेथेर So guys, आङो सब रेडि खालामजोब्बाय ओमफ्राय दायो मोनसे बुस्थु आरोना नोंथांमोना देखायनो र' आङो नै इखौ नायनाय जेवजा थालिर हे प्रभु दिनै बिश्वकर्मा फुजायावनो जेवजा थालिर मोनना होदो आं आरज गाबो देनां आंहा गथ' जाबाथाय जेवजा गथ' मोनना होदो प्रभु ना जेवजा गथ'खौनो मोनमारगोन नामा बे मा होनो भगबाना मोनसे इसारा हरदो नामा दिनै बिश्वकर्मा फुजायाव बेबायदि जाबाथ' आं बिराद गोजोनगोन भगबान बांद्राय दांबाय थाबा माबा बायनासो होगोन दे दोनना होनोसै आं बेबायदिनो मोनना होदो प्रभु So guys, नै प्रसाद रेडि जाजोब्बाय ओमफ्राय नैबेखौहाय फिसा माला लाबोदों आरोना आंनि गारियावहाय खानो थाखाय ओमफ्रायहाय रेडि प्रसाद हानानैहाय प्रसाद दोननो जागाया माहा दोननो गैया
थालिरखौ लायदो र' थालिर लायखांनायनि उनाव गिदिर दानना लाबो गिदिर थालिर बिलाइखौ इनि लायदा इनि लायदो गरमथार गरम जोब्बाय आंथ' गरम मोनथारनाय लाइ मोनबाबो ओंखामानो मैया जायासैबो आंनियाबो आं मानसि लोमजाना हागौमोनानो माथो सानो खोलोमजोब्बाय नै थाबायब्रा खोलोमजोब्बायसो गिथाबै फेनाव मा खालामदों बायदि बिजि आं बे साननैसो गाइस मिथिबायना न'आवबो थांनो सोलाबासै जाहा बिमाया जि लेंहरबाय थाबाय माने जोङो बिश्वकर्मा फुजाबाथ' न'आव ज'नो फुजा होयो नालाय ओमफ्राय उनाव जि लेंहरबाय थांनोनो सोलाबला आरोना दुखु मोनलायलायदों आङो एबारसो बे फुजायाव थांनो मोनासै नङाबाथ' गासैबो फुजायावनो न'आवहा थांनानै खालामो ओमफ्राय सब बिमायानो खालामजोबो आराम दाव जाबाय थानानै ओमफ्राय नै बेयावहाय दा गावनो खालामजोबनांदो बहुद माने आं रेसपन्सिबिलिटि लानो बायो मिथिबायना बहुत खस्थ' माथो रेसपन्सिबिलिटि लानाया बिनि थाखायनो बुरैबो जानो बायोलां बुरै जाबा गासिखौबो आखायावनो लाजोबनाङो ना गासिबो बुस्थुफोरखौ खालामनाङो गासैबो रेडि जाजोब्बाय ओमफ्राय दायो फोथा बानायगासिनो आरोना फोथा दोनग्रा बुस्थुखौनो मोनासै आं इबाबो जागोन दे ना मान गिदिर नांनाया खामजानो गिदिङा रेडि जाजोब्बाय आंना दायो खालि खलाखौल' सावनांसिगौ बे जाहैबाय फोथा होजोब्बाय आरो आं बारा रोङा फुजा होनो होमबाबो जा रोङो बेखौनो होनोसै आरोना नै फुजा होखांबाय आङो Good, very good. फोथाफोर नागोन भिडिअस लाबाय नामा भिडिअ सोलिगासिनो माथो फोथाफोर नानसै फाय सासेयाव माथो मोनाखैलै आरो इदि जा इथिं जा आरो आंखौ खेबसे खुलुमलांनांगोन मोजां बुद्धि फाय आबै
आंनिखौ आं हारसिं फोनना लानोसैलै हारसिं फोननो मोनो ना मोना आं फोनग्रा मा फोनलाबायनो फाय बडि बिल्डार मोखां बडि सब गोदोर जाजोब्बाय देख्लाया आंखौ आरो साइजनिसो फोनखा आंखालाय आं र' गोलोमजोबदोदि गोलोमजोबो गावस्रा एख मावा आंल' मावो इमान गोजौ नङालै जेबोलेना थ' गारियाव लांसै ओमफ्राय गारि बिश्वकर्मा खिन्थों रोङा नोङो रोङो बिश्वकर्मा फोरोंग्राया हनै दानिया नै होखांबाय दायो ओमफ्राय दा आंनि गारियावहाय आङो इखौ फोथाखौ फोनना फैनोसै आरोना थांसै दायो नै आंना गारिया सना दोरबि सेन्देलखौ फुथ'नोसै फुजा होनोसै ना देग्ला नों फोन रोंगोन ना यो नो मत होग्रोनोसै आं मादि मोनलाय नाङाखै आखाइजोंनो होनांसिगोन आं आखाइजोंनो होब्रा खेबसे नाङा माथो जाबाय दे नों खालामदों आंनि बाइकआव नै हिदि खाम मोनथामो ओइ मा होदों नांगोन इयाव सलायबा जाबाय दे देग्लाय न'आवबो थाङासै नालाय फुजारि गावनो जानांबाय आरो नै गारि सिङावबो एसे फुजा हैबाय आङो होखांबाय दायो जोङो थांनोसै आरोना मोदोमखौ एसे सरसा खालामनांगौ लिफ्ट थाबाबो लिफ्टजों थांनो नाङा होनदो बिराद गोरों जाबायना आङो आरो दानिया मेंनाङा माने मेङो बाङाय मेंबाबो उपाय गैया आरोना हेल्थ इज वेल्थ स' खस्थ' खालामनानै थांनांसिगोन आरो उपायथ' गैया खुलुमबाय जोंहानियाबो नै आरामनो बिश्वकर्मानि ना हानै भेरि गुड स' दायो जोङो फुजा होखांबाय ना हानै आंखौ बाङाय फिसा नुदों ना बाङाय आरो नों आसरित जालायलायदोंमोन नामा फार्स्ट दिना फैनायाव लाजिबावलायलायो लाजिलायबावोब्रा इयो सिगाङाव मादिमोन हागा गानोबा गालथावथाव नामा गोलोमजोब्बाय आं लोंनोसै सल्टेड लाइम वाटार ओइ लाइटखौ अफ खालामना होदो जाबाय नै जोंहा दिनै ओंखाम जाया आरोना पायक संदो पायक माने खिर नानिया संदो जोंहा गोथाव संनो गोरों नालाय ओमफ्राय नै बियो भेजिटेबल्स मिक्स भेजिटेबल्स आरोना मिक्स भेज
खिरदैदोल' जागोन नामा दिनै वेरी गुड बनागोन ना नांगोन ओमफ्राय रेडी हो गया सब पायक सायक प्रसाद सराव मोनसे होनसै